खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं हास्थायनाय मिजिं। खन्थाइखौ लिरदों उदां ब्रह्म आरो खन्थाइखौ आवरायदों दावलिया सिमाङानो। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। गोसोआ सानो फोरमायना लानो, नाथाय गैया गेवा। गोसोआ सानो अननाय होनो, नाथाय लाजिनायजोंनो हाया। बुजियोब्ला सना नों आंनि गोसोनि रावखौ बोजबना लादो नोंनि गोरबोआव। अरायजिर जोबजासिमनि थाखाय नोंजों लोगोसे आंखौ रजे। नोंनि बिखायाव थानो जायगा होदो, नाथाय हाया आंहा नोंनो फोरमायनो आंनि गिनाय आरो लाजिनायनि थाखायनो। बुंनानै लानो थाखाय आंहा खुगा गेवा, फोरमायना लानो थाखाय आंहा गोहो गैया। सानोल' गोसोआव आंनि खालामनो, हायोब्ला गोसोआव हमदांनो। नोंनो बुजिना नायदो रजे, आंनि गोसोनि साननायखौ नोंनो हमदांना नायदो। आंनि नोंजों सिमां सुजुनायखौ हायोब्ला बुजिदो नों रजे। आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो, गोसो सिंजों नोंखौल' सानखोमायो। आं दि नोंखौ गोरबोजों मोननो हास्थायो। सिमां मोगथां नोंल' जाखांफैयो आंनि गोरबो बिखायाव। दाहा थालांगोन रजे, नों आंनि गोसोनि रावखौ बुजिनो हायाबोला। हांमाल' थालांगोन सना बे जोनोमाव नोंनि थाखाय। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों।